गुड मर्निं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय। आङो दिनै बेरे फुंजानि मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय गोदान भिडिअ। जायखिया आङो न'निफ्राय ओइ मोनसे न'आव आं थांनो नागिरदों। माने आंनि गामिनि खाथियावनो बेयावहाय आङो मानो थांनो नागिरदों आरो मा खारन इम्परटेन्ट आरो दे माने थांथारनांगौ जाहैबाय। थाङाबा माने ओरैबायदि माने मोनसे फिलिंस फैगोन बा ओरैबायदि मोनसे गाज्रि जागोन आरोखि। आङो जायखिया न'निफ्राय थांगोरनि। आङो दिनैहाय बिसिनाव जे मा लायनो नागिरदों आरो मानो थाखाय आं थांनो नागिरदों आङो जायखिया न'निफ्राय भिडिअखौ बानायलांनोसै। आङो दिनैहाय माने थाबायना थांगोन दै आरो बेसे गोजानाव आरो न'निफ्राय माने बेसे गोजान जागोन आरो आं जाय मानसिनाव थांगोन आं बे मानसिखौ लोगो मोनगोन ना मोना जायखिया थांखांनायनि उनाव बा आं मोनहैखांनायनि उनाव नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ आरो बियो बेसेबां इम्परटेन्ट आरो जुदि फैथाराबा मा जागोन आरो जुदि थांथाराबा मा जागोन आरो बेखौ लोगो मोनाबा मा जागोन नङा होमबा। जायखिया नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासे नायबानो जाबाय। ओंखायनो आङो नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय खावलायबाय। अब्लासो नोंथांमोना बुजिगोन सोरनि न'आव आं फैगासिनो दङ आरो बेसेबां इम्परटेन्ट आरो मानि थाखाय आं फैदों नङा होमबा। थौदो बिदिबा जों भिडिअखौ जागायलांदिनि आरो नोंथांमोनाबो आंजों थांफादोलाय नङा होमबा। आङो न'निफ्राय ओंखारनानै नै आङो लामाया बेनो दै जोंना लामायाव जोंना PWD लामासो नालाय ओरै थांबा एकदम मोनहैसिगोन। ओरै हाजोआ जोंना हाजो सेरावनो आरो आंना ओरैजाय नै बे लामाजों थांसिगोन दायो। लामाखौबो एसे दिन्थिलांफानोसै। माने दैबाना जानानै आंना कालभारा एसे फिसा नालाय एखेबारे ओरैजाय नै दन्द्रयजोब्बाय माने लामाखौनो उनावहाय खुरखाजोबसिगोनसो बायदि मोनबाय आङो। उफाय गैया दा मा खालामनो, गामि एरियानि मानसि जोङो लामा दालांनि बिराद प्रब्लेम जायो। बे जाहैबाय जोंहानि गय बागान माने एसेल' आरो बेयावहाय बेखिनिया जाखिनि नुदों बेल'। खिन्थु देग्लायहाय गया बिबारा एसे बारदों थेवब्लाबो माबायदि जागोनथाय उनाव थाइबासो मिथिसिगोन फिथाइखौ मोनब्लासो। बेनो जाबाय जोंना लामाया। माने दिनैसिम जोङो बे लामाजों थांलाय फैलाय खालामनाया बिराद गोबाव जाबाय। जोनोमानो बेयाव नालाय थेवब्लाबो दिनैसिम लामानि अबस्थाया बेबायदि आरोखि। नायना लाबानो जाबाय नोंथांमोनहा नुनानै माबायदि मोनो उनावहाय कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय जोंनि जायगाखौहाय। आं जायखिया थाबायना थांगासिनो नङा होमबा। भिडिअखौ माने लालांबाय थाबाबो एसे गोबाव जागोन। ओंखायनो जायखिया नोंथांमोनखौल' आङो नैबेखौनो खावलायनाया, आं दाख्लैहाय जाय जायगायावहाय थांनानै ओरैजाय कलबारि होननाय गामियावहाय जे आङो दैबानानि मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन। बे दैबानाया ओरैबायदि माने जाबाय मोनसे समावहाय बे जायगायावहाय दैया जायामोन। फ्राय मानसिया सोंहरदों आरोना भिडिअ मेसेजाव हरदों किसुमाना जेनेबा मिथिखानानै माने बेफोरबायदि जायगायाव मानो थानांगौ। नोंगौ मिथिखानानै जेनेबा मानि थाखाय थानांगौ नङा होमबा। नों जुदि उफायानो गैथाराब्ला नों मा खालामनो दा। खिन्थु बे समस्याया जायो दैज्लाङावल'। जेला माने मेसें जायो ना दैनि नोङो सिन नुगोन ना दैया नोंखौ बेफोरबायदि उपद्रब खालामो, जेबो नोंनाव दैनि उपद्रब गैया। नैबे दा जेनेबा मास मोनसे मास मोननैनि बेलायावनो बिथांमोननियाव माखासे ओरैबायदि गाज्रि परिस्थिति जायो दैनि बेलायावसो दै। ओमफ्राय जेला माने नैबे दैज्लाङा थांखांनायनि उनावहाय नोंनाव मा दैबो नुनाय नङा नोङो बा बेयाव जे बेफोरबायदि जे दै जायो नों नुनाय नङा आरोखि। थेवबाबो आङो बिनि सायाव आङो गाबोन समफोरनि बेलायावहाय बा नोंथांमोननो आङो भिडिअखौ लाना फैबावगोन। दाख्लै आङो जाय जायगायाव थांनानै भिडिअ बानायदोंमोन दै देरनायनि, खिन्थु दायो आं फैखांनायनि उनावहाय दाख्लै ओरैबायदि माने लामा सामा बायफ्लंजोब्बाय बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो। दायो थांगोन आङो दिनैहाय बे लामाजों थांगोन, खिन्थु थांनो हागोन हाया मिथिया। थेवब्लाबो आं नोंथांमोननो बास्तबआव दिन्थिगोन माने दाख्लैनि दैया माबायदिमोन आरो जुदि नै दायो जुदि अखा हायाबा दैया माबायदि जायो नङा होमबा। बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं आरोखि। जायखिजाया आङो नैबेखौहाय नोंथांमोननो खिन्थिनाया बेनो, आङो जायखिजाया बे जायगायाव आरोना केपचार खालामनानै थेवब्लाबो नोंथांमोननो खेबसेयैब्लाबो आं दिन्थिबावगोन आरोखि। दायो आङो फैगासिनो दङ जायनि न'खराव आं फैदों, जायखौ लोगो हमनो फैदों। मोनथारसिगोन बारा गोजान गैला। नै एकदम जायगाफ्रा जोंना एसे दंफां लाइफाङा माबा आरो लामाफ्रा बिदि थायो गामि एरियानि लामा नालाय। फैयै फैयै दानाबा आं नैबेयाव मोनफैबाय स्कुल। बे जाहैबाय LP स्कुल दै। आं जेला माने फार्स्ट माने फरायदोंमोन नैबे LP स्कुलावनो आं फरायदोंमोन। जेला LP स्कुलाव फरायो बेनोमोन स्कुला, खिन्थु दाबो जों फरायनायनिख्रुइ दायो एसे डेभेलप जाबाय। जों फरायबाथ' ओरैजाय मोनसेल'सोमोन माने हाफ वालमोन आरो दायो माने सोब फाखा जाजोब्बाय। माने समाबो सोलायबाय नालाय। दायो आङो फैयै फैयै मोनफैसिगोन। माने जोंनि एसे ओरैजाय उनावहाय एसे जेनेबा आरो 100 मिटारसोनि उनावहाय नैबे फाखा लामा मोनो। ओमफ्राय नैबे फिल्डआव जोङो गोदो ओरैबायदि बल खेला गेलेयोमोन। माने नैबिदि समाव आरो जेला माने आमथिसुवा जायो अब्ला माने नैबे फिल्डआवहाय गामि गामि माने जोङो बाजिनाङोमोन आरोखि। 1 नं गामिजों 2 नं गामिजों 3 नं गामिजोंहाय फुटबल जोलायनानै कम्पिटिसन खालामोमोन आरो। माने
गामियावनो माबा मोनसे जोङो कालेक्सन खालामबाय बे कालेक्सन खालामनायनि बेलायावनो जोङो बेवहाय माने बेफोरबायदिखौहाय गेलेलायोमोन आरोखि दायो मा खालामनो उफाय गैया माने दायो बेफोरबायदि फिल्डआवथ' रावबो गेलेला आरो माने गथ'फ्राबो गैला सेंग्राफ्राबो आजिखालि माने बेफोरबायदि गेलेनायाव धान्दा गैला सोब माने अबावबासो थांजोबनायावसो हमबाय आरोखि आं दायो फैफै नैसिनाव मोनफैबाय दै आं जाय न'खराव फैदों खिन्थु मानसिसो दंना गैयाथाय ओमफ्राय आं बुंनाया नैबेफोरबायदि फिल्डआवहाय आजिखालि बेफोरबायदि फिल्डआवहाय आजिखालि फ्राय मानसिया माने गेलेला माने फ्राय गेलेनायानो गैला जोंनि समावहाय माने गामिजों गामि एकदम फुटबल गेलेनाय बादायलायनाय बा माबा मोनसे कम्पिटिसन बेफोरबायदि जायोमोन आरो आमथिसुवा जानाय समावहाय आजिखालि बेफोरबायदियावबो गैला आरो माने फिल्डफ्रावबो माने प्रेक्टिस खालामनायफ्राबो गैला गामिजों गामि माने बल गेलेनाय बादायलायनायाबो गैला सेस माने सोलायजोब्बाय अबेबा माने हाजोआव थांनानै माबा मोनसे खालामहैनाय बा माबा मोनसे पार्टि खालामहैनाय सेंग्रा सिख्लाफ्रा बिदिल'सै आरोखि नङा होमबा जायखिजाया आङो फैयै मोनफैबाय बिसिनाव मोनफैबाय आं मानसियासो दंहैयोथाय बिसिनाव फैदोंमोन माथो रावबो गैया नामासै दखान न'खौनो फांजोबनाय बायदि नुबाय आङो अबा थांबाय नामा मानसिफ्रालाय थुला माथोगोरनि दंना गैलाबाथ' गैला साक्सेस मिसना फेल जाबाय आदै राव गैया नामालाय मोनसे खोथा जाबाय नङा दा बेनि बेलायावनो आरोना जायखौ आङो नागिरना फैदों जायनि न'आव फैदोंमोन ना बे मानसिखौ लोगो मोनासै आं दहायनो बुंखादों मानसिखौ जुदि लोगो मोनाबाथ' जेबो खामानि जानाय नङा थेवब्लाबो आं मानसिखौ नागिरबाय बे माने दिनैहाय आमथिसुवा नालाय जोंनाथ' गामि एरियायाव मा जायो आमथिसुवायावहाय बेरायलायनानै माखासे जाग्लांनाय जायो आरोना बिसोरो दा आमथिसुवायावहाय गामियाव सोरनिबा न'खराव दं जाहैबाय थेवब्लाबो आं बिसिनि न'खराव थांगासिनो नैबे मोनसे लामा थांनांसिगोन आं दा आङो जोंनि गामि एरियानि मानसिफोरा बिनि उनाव माने बिराद अनलायलायनाय बा मिलायलायनाय थायो आरोखि नैबे मोनसे लामाजों फैलायबाय इसोरनि न'आव दं होनना बुंदों नैबे मानसिया मेंगुलाय माथो आं थाबाय जोंनि माने मा जाहैबाय गामि एरियानि लामाखौ नायना लादो माबायदि आं बुंखादोंना नै जोंना आमथिसुवायाव मा जायो गामि एरियानि मानसिफ्रा मा लादोंलै आदै नोङो मा खालामदोंलाय माथो दिनै जेबो खामानि मावना नों आमथिसुवानि मोनो माथो मोना हालेवनो मोनाबालाय औवाबो दाननो मोना मोनो होमबा माथो सोरबालाय माथो जेबोखौनो मावा हायो होमबालाय माथो होमबालाय हालेवनोलाय मानो मोना हालेवनाया बेलेग नों हाखौ जावथारनाय जायोना अ होमबा बेलेग मावनाया बेलेग आरो आदसा होमबा बिदिखौहाय मावनो मोनो हो आं मा जाहैबाय दहाय होनदोंमोन आङो जाय मानसिखौ नागिरदों नैबेयावसो दंफैयो दै आं दहाय बुंखादों मानसिया माने मा जाहैबाय जोंना गामि एरियानि मानसि नालाय न'आव थाया आमथिसुवानि माने बेरायनो जानांगौ बे मानसिया होद नोंखौ मा नागिरना मोनाब्रा मानसिखौलाय थानो सुथाराखै बेयावनो जाथ्रा मा मोनखोलै एसेल' माबाफोर खामानि मावग्रा मानसि एसेल' माबाफोर नोंलाय बेबो जाहैबाय सासे नोंलाय माला फैदों बेयावलाय ओरैनो फैदों बेरायनो नों आमथिसुवा जानो फैबाय होमबा बे जाहैबाय आंनि बिबोनां दै माने भिडिअ'थ' लाबोफेरनाय जायाखैमोन दिनै माने आं नैबे आदैखौ नागिरनायावनो बोरैबा ग्रोब लोगो मोनबाय थिगानो जाबाय माने आमथिसुवानि आंबो माने बेरायनो मोनथारैखाय दिनैहाय माने बेरायनो फैबाय माने मोजां मानसिखौ लोगो मोनबाय जा बिबोनांखौबो लोगो मोनबाय एकदम खाफाल थानायखाय लोगो मोनबाय जानांगौ आरो बोरैबा खाफाला मिलायबाय बिबोनांखौबो बोरैबा ग्रोब लोगो मोनबाय गामियाव बेबो माने आमथिसुवानि थाखाय बेरायनो फैबाय मादैयानो माथो मा थांलाय फैलाय मा ओंख्रि संखो थास' बिबार जानो नागिरदों ओमफ्राय मोनसे खोथा नैबे ना माने जोंनाव हालेवदोंमोन दिनै माने सप्तासेसो जाबाय खोमालै माने बेसोरा ना आंनावहायसो फैसा बिनो हायाखै ना मायाखै आं जेबो मिथिया थेवब्लाबो गोसोआव बोरैबा गुद मोनबाय थानानै बिसोर माने बेजोंनो थाव सोनांगौ बेजोंनो हालेवनांगौ नालाय बेसोरा मानसि लायै मानसि बिसोरो बिनो हाया बायदि मोनदां आंबो एसे रागा खुरिया नालाय दम होलाबायो जालांलाय फैसा बिनालै होनना बुंखादों माने आङो ओंखायनो दिनैहाय आं गोसोआव बोरैबा साननानै एकदम नागिर बेखौनो आङो फैसाखौ होनो फैबाय माने बिदिनो दै बिसिना आं थांनाय बोसोराव हालेवनायखौबो एखेबारे खेबसे माने माइ हालायनाय समावसो माने बिसोरो ओरै खाथा बुक लानानै आंनाव फैसा लांफैदों माने थांनाय बोसोराव बै बोसोर खेबसेयाव आसरित सानबाय आं बियाखै बिसोरो बियाखै आंबो होआखै खिन्थु बिसोरो माबायदि सोलिदों खिन्थु गावसोरजों मिथिसिगौ आरोखि सोरनावबा माने एकदम खाथा बहि लादों माने माइयानो हालायबाय माने थेवब्लासो माने बिथांमोनहा माने फैसाखौ कालेक्ट खालामो बिदि बोरै जानांगौ मा बोरै सोलियो ओमफ्राय नोंसोरो जेनेबा बिदिनो जोंबो थावफोरखौ बाखि सोनानै सोलियो
ओमफ्राय बै थाव हरग्राया थाव हरग्राया बिदिनो खस्थ' मोनो आरो एसे खस्थ' मोनो अब्लाबो एसे गोबाव जायोना हा माइब्रा बिदि दंबालाय इसा आइयै लाबो लाब्रा इलाय जा बैनाबो लागोन ना आंजों खाफाला मोजां दै आंना मा जाहैबाय माने माइब्रा बिदैसो मोनबावलायबावसो ना आइयै मोजां फैनानै मा जाहैबाय जोंना आं दहायनो बुंखादोंमोन ना आमथिसुवायावहाय जोंनि गामियारिफ्रा माने बेरायनानै बा सोरनावहाय मा मोनगोन मा मोना जोंना बिदिनो ज' जालायो ओमफ्राय आरो माइब्रा बिदै होग्रा नै माथो माइब्रा बिदै गुफुरसो सानथा सोआखै जाम्बा माइब्रा बिदै गुफुर नाय जानो सानथा सोआखैलै सानथा सोबालाय गोजों जागोन आरो नोंना बोरै गैला सालाय मोजांलै मादैया